जों tiprasa ताने आसु बिखा 응ै मातं जों काइसानो जों गाहामखेनो बुजिबानि नाङो जों बमना बुजिनो नांखेनो जों उ दुनियाव काइनि दङ फालनाय बे पाइनाय उ दुनियाव नायखांखेनो जतनो गोनां नायखांखेनो फालनायनो गोनां जायो दिनै हायो जों इन्डियायावनो दङ मारवारि गुजराती बर'नो मामलाय गोनां कुक होनै जों नुगै दङ फिया बर'नो जों नायखांखे जों कामखौनो सायमोनो बर' जतनो फालनाय मांनो बर' बिजनेस खायनाय मांनो हायनि बांनो बर' गोनां उंकुगै दङ कि तिनिबो हायनो हाय जों चिनि तिप्राव नायखांखोबो जों तानि बिख्राङै दंखेनो तानि गुबुन दफा गोनाङै दंखेनो नायकलै नायखांखेनो जों कामखौनो सायमोनो बर' फालनायबो फालवानिबो बेलायनि रोंकुगु फालवानि रोंकुमनि बाङैनि बर' जों साय गोनांखौ गुसु काकुगु ते बेलायनो सान्ति बेलायनो डेभलप खेनो बे जेफानो जाखं जाखो दङै मानो पिया जोंखेनो फालवानि न जों रोंयाखौ पाइबानि सिमिन सिचिनियाव वान समं फाइलायखौ उ वान समंनो जों मा सोलायलायसिननाय तलक तलकखे जों सोलायबानि थाङै दंफानो तेबो स्पिड खेनो जों मा सोलायलायसिनाय जों फालानो जों मा सोलोंनाय जों फालानि रोंयांखेनो जों जे फारखेनो जों पावार मानथों जे फासिनि मार्केट गाहाम खायजोथों गुबुन दफानो फालै गोनां जाफायसिनाय